मानसिया अनोबालाय बेबायदि अनो नामा गावनावनो अननाय दंबायदि औ रजे मिथिगौ आंबो मोजाङैनो मिथिगौ अननाया बयनावबो दं नाथाय आं नोंनो जाबायदि अननाय होदों गुबुना नोंखौ रावबो बेबायदि अननाय होनो हानाय नङा रजे दिनै नोंखौ अननायनि थाखायनो आंनि आइनि जिउआबो गोमानांबाय मा गोरोन्थि मावामोन जों नोंनि जेबो नङा नोंल' मोजाङै थादो